जायखिजाया गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय नोंथांनिसिमबो साबायखर बावबाय आं बेखौ बुंगोन जायखिजाया आंथ' कालचारनिसो मानसि नालाय हारिमुनिसो मानसि खिन्थु नोंथाङा पलिटिक्सनि माबा सोंथिखौ आंनाव सोंबाय जायखिजाया आंबो जिहेतु बर'नि गेजेरनि सासे हिसाबै आरो बर' हारिखौ मोजां मोनो हिसाबै आरो बर'नि खौसेथिखौ लुबैग्रा हिसाबै आंनि माने जितु दा फिलिंस आंनि जितु सानस्रि जोंनि बर'फोरनि राजखान्थिनि सायाव जि आंनि सानस्रि आं बे सानस्रिखौ बुंनो सानदों आरोखि दा जायखिजाया राजखान्थिनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरानो जाबाय अभार कनफिडेन्स होननानै बुंदों जाय राजखान्थि हान्जाया जाय पलिटिकेल पार्टिया जाय पलिटिकेल लिडारा अभार कनफिडेन्सखौ लानानै खामानि मावगोन बे माने बे पार्टिया बे पलिटिकेल लिडारा राजखान्थियाव 80% फेलार जायो दाने बियो राजखान्थियाव आबुङै साक्सेसफुल जानो हाया आरोखि दा जोंनि बर'फोरनि जितु दा आथिखालनि राजखान्थियारि हालोद राजखान्थियारि जा बेले बेजे बेखौ नोजोर होयोब्ला आं नैबेखौसो बुंनो लुबैयो दे बे अभार कनफिडेन्स बेरामा जोंनि माने पलिटिकेल लिडारफोरनियाव माने आथिखालाव एसे माबानानै भुगिनानै दं आरो बिथांमोना अभार कनफिडेन्स बे बेरामावहाय मानोना जोङो 2014 मायथाइयावबो जों मोनसे लेसन मोनदों 2014 मायथाइनि जितु लकसभा इलेक्सन बे इलेक्सनाव जों मोनसे लेसन मोनदों खिन्थु 2019 मायथाइनि जितु लकसभा इलेक्सन जों बेवहाय नुबाय दानो 2014 मायथाइनि जि लेसन बे लेसननिफ्राय जोङो जेबो नलेज लायाखिसै दा फैयै फैयै बिदिनो 2019 मायथाइयावबो बे अभार कनफिडेन्सखौ लानानैनो जोंनि मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिफ्रा बा साफ्रोमबो पलिटिकेल लिडारा माने लकसभा इलेक्सनाव बिदिनो बाहागो लानायनि उनावहाय बिनि फिथाइखौ जों मोनबाय बयबो मोनदों फिथाइखौ मोननायनि उनावहाय जोंनि बर' रायजो राजा साधारन माने भटार्सफ्रा माने दुखु मोननायखौ दिन्थिदों बिथांमोना ओंखायनो दा आथिखालाव लुबैदों खौसेथि जानांगौखौ खिन्थु 2019 मायथाइनिफ्रायबो जोंनि पलिटिकेल लिडार बिथांमोनहा माने जेबो लेसन मोनाखै नामा होननानैसो आं बुंनो लुबैदों आरोखि जायनि थाखाय दिनै जोङो माने खौसे जानो हायाखै गोबां सावरायबाय थादोंबाबो बे सावरायनाया फेलें जादों होननानै जों मिथिनानै मोनदों आरोखि खिन्थु आं बिथांमोनखौ खावलायगोन दिनैनि दिनाव जोंहा माने खौसे जायाब्ला राहा गैया जों खौसे जानांगोन जुदि जोङो नैबे बिटिसिखौ जोंनि बर'नि आखायावनो जुदि लाखिबाय थानो गोसो दंबा बिटिसिनि गेजेरजों बर' हारिनि डेभेलपमेन्टनि खोथाखौ बर' हारिनि जौगानाय अलराउन्ड डेभेलपमेन्टनि खोथाखौ जुदि सिन्था खालामदोंबा आरो बयहाबो बे मेन्टेलिटिया दङब्ला जों मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया जयै थानो नांगौ आं बेखौ खावलायदों आरोखि मानोना दिनै बे बिटिसिया गोबां माने बर' जोहोलावजोफोरनि थैनि बेसेनजों सोरजिजानाय जायखौ सोरजिनो थांनायाव माने गोबां माने बिमा माहारिफ्रा जिनाहारि खालामजादों गोबां खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनो गोनां जादों दिनै बे खुंथाया जुदि गुबुननि आखायाव थाङोब्ला माने बे बर' जाथिनि थाखाय बिराद गिदिर मोनसे दुखुनांथाव मोनसे जारिमिन जानानै थागोन दा ओंखायनो आङो बिथांमोनखौ खावलायदों आरोखि जे जोङो माने बे अभार कनफिडेन्स गावनि सायाव बे अभार कनफिडेन्सखौ लानानै दा जुदि जोंनि लिडारफ्रा राजखान्थिनि फोथाराव ओंखारोबा 2019 मायथाइनि बायदि आरोबाव माने फिन जे फेलें जाफिना आं बेखौ बुंनो थाङाखै आरोखि अदेबानि नैबे बेलायाव बिथां हिरा सरनिया बिथांखौबो आं बुंगोन बिथाङाबो बर' मानसिसो नालाय बिथाङा जेरैबायदि डायलग होबाय दं बिथाङाबो माने अभार कनफिडेन्स माबायाव भुगिनानै दं आरोखि बिथाङा दा जियानो जा बिथांनि खोथाखौ जों बाद हो बिथाङा जिहेथु माने बर'नि हेंथायैनो जुजिबाय दङ बिथांनि खोथाखौ बाद हो दा जोङो जोंनि माने राजखान्थि हान्जाफ्रा दिनैनि दिनाव खौसे जायोब्ला मोजां जायो खिन्थु सिट शेयारिं होननाय खोथायावबो आङो थारमाने बारा सापर्ट गैया आं बेयाव सापर्ट होनो लुबैया आरोखि सिट शेयारिंनि खोथाया जाहैबाय गादिनि लबाव खामानि मावनाय जाहैगोन आरोखि गादिखौसो राननाय जागोन गादि राननाय जागोन बे इउनिटिनि खोथा फैला बेयाव बे खौसेथिनि खोथा फैला आं बुंदों खौसेथिनि बाथ्रा जि खौसेथि जुदि जोंहा गैयाब्ला जुदि सिट शेयारिं खालामोब्ला बे खौसेथिया नट एभारलास्टिं बे बोसोरसे बोसोरनै बा 3 बोसोरनि उनावबो बे बायलांफिननो हागौ आरोखि आरो फिन गोदानै जोङो आरो खेबसेबाव राजखान्थियारि बेले बेजेआव भुगिबावगोन आरोखि गतिके दिनै गोबां जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा जेनेबा साफ्रोमबो नोंबाबो आंबाबो साफ्रोमबो बिटिसिआव थानाय बर' सुबुं पलिटिकेलाव जायफ्रा आखाइ होदों बिथांमोनहा मोनसे बयहाबो सेन्टिमेन्ट दङ जातिनि सेन्टिमेन्ट जुदि जोंहा बयहाबो जुदि जातिनि सेन्टिमेन्ट दङब्ला बे जातिनि बे सेन्टिमेन्टखौ सिगाङाव दोननानै सिट शेयारिंनि खोथाखौ जालदाब दोननानै खौसे जानांगौ आरोखि आं बेखौसो माने पार्सनेलि आं इन्डिभिजुवेलि आं बेखौ
खावलायदों आरोखि। नोंथाङा जे बे दिनैनि बे बेले बेजेखौ नुनानै नोंथाङा गोरोबगोनखौ नोंथाङा सानदों नामा नोंथाङा माबोरै सानदों नामा? बेरामा थारमाने बांद्राय गोबाव जायोब्ला केन्सार महर लायो आरोखि। आदसा थारमाने बे बेरामा अपार कनफिडेन्स बे बेरामा आं दिनैनि खोथा बुङाखै आं हमनानै ला आं दाख्लैनि खोथाखौ बुंबाय 2014 नङा होमबा 2014आव जोङो माखासे खोथा बुजिनानै मोनबाय सोलोंबाय नलेज लानो हायोमोन बेबायदिनो 2019 मोनफैबाय 2019आव आरो माने बिराद गिदिर आरो वाइड मोनसे आरो जोङो नलेज मोनबावदों बिनि उनावबो दिनै नै 2020 बिटिसि इलेक्सन मोनफैसिगोन दा बेवहायबो जोङो खौसे जानो गोसो गैया खौसे जानो हायाखै माने बै पलिटिकेल लिडारफोरनि जितु अपार कनफिडेन्ट जितु बेराम बे बेरामा थारमाने केन्सार महर लाबाय खोमासो होननानै आं बुंनो लुबैदों आरोखि। दा ओंखायनो खौसे जागोन ना जाया होननाय फिननायखौथ' आं होनो हाला बिनि फिननाया बिथांमोननियाव दङ खिन्थु आं खावलायगोन बिथांमोनखौ आं दाबो बुंगोन थारमाने आं मोनसे एग्जाम्पल होनि जोंनि कक्लाबारि समस्तिनि खोथाखौ जों गुबुनारिफ्रा खेबसे सौग्रावनायनि उनावनो बिनिफ्राय बिसोरो लेसनखौ नलेजखौ लायो आरोखि। जेनेबा थांनाय बिटिसि इलेक्सनावहाय जोंनि बे गुबुनारिफ्रा सानै केन्डिडेट दंमोन सानैबो 50-50 गावदोंमोन बिसोरना बेबायदिनो जोंनाथ' थाखाबायानो सानै गुबुनारिफ्राबो सानै थानायलाय जोंनिया सासे देरहादोंमोन आरोखि बर'फ्रा। दा बिसोर ओरैबायदि स्ट्रंलि मोनसे बिथांखि लादों आंनि मोनथिनायाव खारन आं दहायनो बुंदों बिसोर खेबसेयावनो सोलोङो बिसोरनिफ्राय मालाबाबो थारमाने सानै केन्डिडेट जानाय नङा जोंनि कक्लाबारि समस्तियाव जोंनियाथ' गोरोबाबा सानै जाखागोन दा सानै केन्डिडेट जायाब्ला एसामिस भटार्सआ आफ्टार माने पल दाने 19,000 प्लास जायो बिसिना मोनसेल' जायोबाथाय आरोखि 19,000 प्लास ओमफ्राय जोंनिया माबानिया बर'फोरनि भटआ माने 38 सामथिं दं खोमा 38 सामथिं बा बेखौ आफ्टार पल थारमाने 35सो जायो आरोखि 35-34सो जायो 34 जायोब्ला जों बेखौ जुदि समान समान रानोबा बेसेबां गोलैयो 17 आरोखि दा ओंखायनो माने जेननाया रोखा जोंनियाव जुदि गावस्रायोब्ला दा बेखौ मिथिसेयावबो बेखौ बुजिसेयावबो माखासे माने बिदिन्थि दं गुबुन गुबुन समस्तिफ्रावबो बेफोरनि सायाव जानो हागौ जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा मोजांसिन नलेज दंखायो अब्लाबो बेखौ नुसेयावबो जों बे अभार कनफिडेन्स नङा होमबा दा सिन्था खालामदों जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा एबार आंनियावनो फैजोबखागोन एबार आंनियाव बांसिन जाखागोन बैबो सानदों आंनियावसो बांसिन फैगोन देग्लाय आं माने 25,000खौ कक्लाबारि समस्तियाव मोनखागोन बैसोरबो सानदों आंसो मोनगोन 25,000खौ गतिके इयाव खुनु थारमाने खौसेथिनि बाथ्रा फैया इउनिटिनि खोथा फैया बै अभार कनफिडेन्स थानायनि थाखायनो जोङो गोरोबनो हायाखै आरो आं होनदों बे अभार कनफिडेन्स थायोब्ला रावबो पलिटिकेल लिडारा बियो माने 100% साक्सेस जानो हाया बरन्स 80% बियो फेइलार जायो आरोखि। नोंथाङा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनखौ लानानै बर' रायजो राजाफोरनो मा मेसेज होनो सानो ओरैनो? बर' रायजो राजायाथ' खौसेथिखौनो लुबैबाय दङ जेब्लायबो खौसेखौ लुबैबाय दङ खौसे जानांगौ जोङो सोरबा सासे बर'नो भट होगोन बेखौनो आसा खालामबाय दङ आरोखि थेवब्लाबो दिनैनि जि माने सिनारि पलिटिकेल बर'फोरनि बेखौ नुयोब्ला माने खावनै जागोनखौ रोखा बायदि नुदों आरोखि अरजाबनो लामा गैया बेखौथ' माने मा बुंबावनो दा आं मिडियायाव नुनायखौसो बुंदों दे सिङाव आथिखालाव मा रायलायबाय दं मा सावरायबाय दं बेखौ बुङा दिनैनि सिगां जिखिनि आंहा नलेजाव दङ मिडियायाव आं जिखिनि नुदों आं बेखौ बुंनो नागिरदों आरोखि दा अब्ला बर' भटार्सफ्रा सादारन रायजो राजाफ्रा लुबैदोंब्लाबो हमना ला सानै केन्डिडेट जागोन सानै केन्डिडेट जायोब्ला गोबां माने बेले बेजेयाव गोलैयो आरोखि सोरनो भटखौ होगोन दा मा खालामनाया मोजां दा ओंखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ बुंदों जे दिनैनि दिनाव जोङो बयबो कनसियास जानो नांगौ जोंनि थांखिया रायजो राजाफोरनि थांखियाथ' नैबेनोखा जायखिजाया जोंनो सासे मोजां केन्डिडेट नांगौ जाय केन्डिडेटआ जोंनि ओनसोलनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि खोथाखौ सिन्था खालामो सादारन रायजो राजानि खोथाखौ बुजिनो हायो बेबायदि केन्डिडेटखौ जोंनि रायजो राजाफ्रा नागिरोब्ला जिहेथु जोंहा बर'नि सार्थ दं
बर'नि देरहानायनि सार्थआव जों रायजो राजाफ्रा दंखाथारो हिसाबै आं रायजो राजाखौ नैबेखौसो बुंनो लुबैदों पार्टिनि जेबो माबा लाखियाबालासिनो फाराग लाखियाबालासिनो गावबागाव ओनसोलाव जाय मोजां केन्डिडेट नोंथांमोननि थाखाय गावबागावनि थाखाय जाय मोजां केन्डिडेट ओनसोलनि थाखाय माने बेयाव बयबो ज' भट होनांगौ आरोखि नङाबा खिन्थु जोङो थारमाने बर'फ्रा देग्लाय बिटिसिखौ खोमानानै लानांनाया रोखा होननानैसो आं बुंनो नागिरदों आरोखि दा जायखिजाया बर' रायजो राजा नोंथांमोना गाज्रि मोनबाबो आं बे खोथाखौ बुंबाय सोरबा पलिटिकेल पार्टिया बा पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा बेखौ गाज्रि मोनदोंबाबो आं बुंदों आरोखि बुंनो लुबैदोङो नैबे परिबेकआव नैबे सिटुवेसनाव दिनैनि दिनाव जोङो पार्टिनि जेबो फारागथि लाखियाबालासिनो केन्डिडेटनि फारागथि लाखिनानै जोंनि समस्थियाव जाय केन्डिडेटआ मोजां जाय केन्डिडेटआ फिटेड बेखौ नोजोर होनानैसो भट होनो थाखाय आङो